मास पुरा जानुवारि मासाव खयला मयलायाव फैनांगौ आरो आमगुरियाव फैनांगौ बेवहाय पिकनिक जानो गोबां स्पट दङ माने सार राकेश ब्रह्म गुड मर्निं सार फुंजामुथि नोंनि फेसबुक पेजाव हाबनानै आं मोनसे इन्टारेस्टिं मोनसे भिडिअ'सो नुदों रायजो राजानि एसे खोन्थानि जिखियानो जाला बाक्सानि रायजो राजाफ्राना राकेश ब्रह्म लिंहरनाय बायदि फैगौ बैसागु आरो गोदान बोसोराव 2025 नि 1 जानुवारियावहाय नोंथांमोना पिकनिक जानो फैनांगौ जोंनि सार राकेश ब्रह्म बिथाङा फैनो खावलायदों। राकेश ब्रह्म सार निसिमानि दैया आइरन गैया साफा जालांगोन दा जेरैबायदि नोङो एसे क्षमा खालाम रायजोफोरनाव क्षमा बिग्रोदों मानसिखौ कालारखौ बासिनो हामा आं थेवबो सासे व्यक्ति हिसाबै राकेश ब्रह्मखौ एसे बुंनो लुबैनायखाय आं बेखिनि बाथ्राखौ एसे बुंनो लुबैदों। सार राकेशआ भुटाननि दै बोहैनाय स्राय स्राय बेफोरबायदि दै स्राय स्राय बोहैनाय दैयाव दुगैनो मोनाखै जानो हागौ बियो दैयाव सानस्रिनो रोङा ओमफ्राय आरो बे दैयाव दुगैनानै बे बाइ इलेक्शना जेब्लासिम जोबा अब्लासिम नोंथाङा जुदि भुटान हाजोनि दैजों दुगैनानै थाङोबा एसे सोमब्रोमब्रोमनिफ्राय आरो एसे फुरसिनगोन नामा सार राकेश नोंथाङा बावहाय दुगैनानै थांनो हागोन आरो जोंनि भुटान हाजोनि दैया ओरैबायदि साफा फैयो बाक्साथिंजायनि दैया माबायदि फैयो आं बेखौ मिथिया खोनानो मोन्दों बाक्सानि दैफ्रा गोबां आइरन दङ बिथाङा बिनि दैखौ लोंनानै एसे फुरलांबावथोंसै जेसेबां बिखा सिङाव उदै सिङाव मैला जाम जानानै थानाय बेफोरो क्लियार जालांगोन जेसेबां उदैयाव जुदि स्टन जादोंबा बा माबा मोनसे किडनिफ्राव स्टन जाबाय बायदोंबा बिनि दैखौ लोंलाङोब्ला एसेब्लाबो सार राकेश ब्रह्मनि स्टनफ्रा गलांगोन आरो दुगैनानैबो बे दैयाव बाइ इलेक्शन जोबागौमानि बावहाय दुगैबाय थायोब्ला सार राकेश ब्रह्मआ एसेब्लाबो फुरसब जालांगोन क्षमा खालामदों रायजोफोरनाव आं सोरबा सासे व्यक्तिखौसो बुंदों खारन बिथाङा साफा दै होनदों नंगौ बे नंगुबैखा जा नंखागौबो भुटान हाजोनि दै जोंनि निसिमा बायदियावहाय पिकनिक स्पट मेरला दं गोबां दं क'क्राझारावबो दङ बा चिरां डिस्ट्रिक्टआवनो अनलि निसिमाल' नङा नट अनलि निसिमा चिरां डिस्ट्रिक्टआवनो जानुवारि सफैहां नै दा गोदान बोसोर जेरावबो पिकनिक स्पट जागोन दा नैबे मोनसेखौसो एसे इन्टारेस्टिं मोनदों बाइ इलेक्शनावनो जुदि UPPL नि दैदेनगिरि सार प्रमद बर' नोंथांमोननावहाय जेरैबायदि सेन्ट्रेलनिफ्राय फैनानै गाग्लोबफैनाय आरो फिसा फिसौआथ' दंबावो दा जेरैबायदि नैबे बाइ इलेक्शनाव स्टेटनि चिफ मिनिस्टारनिफ्राय ओंखारनाय सर्बानन्द सन'वाल सारबो फैदों बा ओरैहाय गोबां दैदेनगिरिफोर दंफैयो आरो फिसा फिसौ दैदेनगिरिफ्राथ' दंबावोआनोसै जुदि बाइ इलेक्शन बायदियावनो नोंसोरो BPF खौ UPPL गिखुमाना थायोबा बोरै जानांगौ जाखो BPF नावथ' दिनैहाय एसेब्लाबो उइकखौ नुदों उइकद्रायबो होननो हाया बिथांमोनखौ खारन ओरैबायदि बिथांमोनाबो स्ट्रं जानानै दङ बिथांमोनाबो बिराद गोबां स्ट्रं जानानै दं थ' जों बेफोरखौ नायोब्ला BPFआबो गोरायैनो दङ सिङावहाय ओमफ्राय आरो ओरैहाय UPPL हिसाबै नों नायदो मित्रजोत होनबाय थायोना बिथांमोना UPPL निफ्राय स्टेटआव बबे मित्रजोत हिसाबै स्टेटआव बबे जायगायाव थांफेरदों प्रमद बर'आ गाहैनो हाया खारन बै जायगायाव बिथांमोना पलिटिकेल बाथ्राफोरखौ बुंहैनो हाया पलिटिकेल बाथ्राफोरखौ बिथांमोना थांनानै जेबो बुंनो हाया नङा होमबा थ' बाथ्रायाथ' गोलाव बाथ्रा बुंबाय सार राकेश ब्रह्मनि माखासे भिडिअ दं माइ हानायनो ओमफ्राय मालाबा दै सेराव दुगैहैनाय आं बेखौनो खावलायबावगोन जोबथारनायाव सार राकेश ब्रह्मआ बावहाय फुरसब जाना थांथों एसे बाक्सानि मानसिफ्रा सिनायलायनाय नङा बेफोरबायदि जाथों थ' गोलाव बाथ्रा बुंला बहायनो दोनथ'बाय जय बर' हारि बे समाव फुंनि 5:30
आरो बिराद माने दैनि देंखो खयला मैला आमगुरियाव जों दङ आरो बेवहाय जों दुगैयो सानफ्रामबो दुगैफैबाय थायो बिराद समायना मिथिंगाजों बुंफबजोबनाय बे निसिमा हालामा आं बाक्सानि रायजो राजाखौ बे बारनि बैसागो बे बारनि जि जानुवारि मास पुरा जानुवारि मासाव खयला मैलायाव फैनांगौ आरो आमगुरियाव फैनांगौ बेवहाय पिकनिक जानो गोबां स्पट दङ माने जोंनिथिं जिहेतु जायगाया एसे खोनसे जायो बेखायनो बेवहाय एभेलेबल माने पिकनिक जानायनि स्पट दङ बिनि मानसिफ्रा बिराद मोजां बिराद समायना आरो बिराद माने मोनसे थाखो गोनां सोद्रोमाफोर बेवहाय थायो बिराद अनथावथाव गासिबो निसिमायाव फैनांगौ आरो बेवहाय इन्जय खालामफैनांगौ पिकनिक जाफैनांगौ